होने वाला है अगला वीडियो देखे रहना। देखे समाजा दे कुछ गलो गाइस तो बस दबाए ड्रामा का होने वाला है साला मतलब का आरो असर मजे होगा। Böyle bir uçtu ama Pokri akhirnya nereden Pokri böyle böyle içinde var ya şey दावगासिनो आरोना स्पिड थिगासिनो बरा जाथारसै खारनो नागिरबाय आङो दसेनो लाबाय थानानै गाइसमोन दिनैनि भिडिअआ धमाका होने वाला है आज का वीडियो गाइसमोन नायलांबाय थादो फुख्रि जावनो नागिरदों आरोना बाहाय गाइसमोन 15 बिगासो जागोन आरोना Sungai nih, karena halah duli ke mana जायगाफ्रानो नायनानै नै गासिबो गोदोजोब्बाय सानाया गोदोजोब्बाय दिनजार गोदोजोब्बाय दुब्लिखाना लागायजोब्बाय गोदोसिबाय apa ya guys? Nggak lancar lah, masih guys. Nggak lancar apa guys? Udah sempat udah jangan. Hakun lo yang naik lagi guys man. Kita bos tidak. Last step